खुलुमबाय नोंथांमोननिसिम मोनाबिलिनि हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। आंनि बोहैस्रि बर' रादाबाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै 2023 मायथाइनि 21 आगस्ट। नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाबोबावलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। बर' समाजनि थाखाय लाजिनांथाव सासे बर' सुबुंनि आखु। बाक्सानि नावकाटायाव लाजिनांथाव जाथाय। दै गुसु नागिरना थांनाय उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदों लांसुनिया दुथां आखुनि दखानिया। दखानावनो खालामदों बे मुगैथाव जाथायखौ। जिनाहारि खालामग्रा दुथां गलादारनि मुङा जादों बwswr उजिर। 9 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव पुलिसआ हमबाय बwswr उजिरखौ। बिथाङा 52 बोसोर बैसोनिमोन। रासियानि अखाफोर मेसिनआ फेलें जाबाय। दुखुनांथाव खौरां। बिथांमोननि लुना 25 मुंनि okrangjara berprubai मिथिना मोननाय बादिब्ला अखाफोराव दिनै ओंखारनो गोनांमोन। बेनि सिगांनो बे जाथाया जायो। मख'जाथावदि रासियानि अखाफोरनि मेसिनआ 47 बोसोरनि उननिमोन। 47 बोसोरनि सिगांसो बिथांमोना खालामदोंमोन। सिगां खालामसेयावबो दुखुनांथावै फेलेंसो जानो गोनां जाबाय। भारत चन्द्रयान 3 खौ दैथायहरदों। बे साननैनि गेजेरावनो बियो ओंखारनो हागौ। 23 आगस्टनि 6:04 खौ थि खालामदोंमोन। दायो भारतनिया मा जायो उनावसो मिथिसिगोन। आसा खालामो भारतनिया रासियानि बादि जेबो जानाय नङा। ड्राग्स लाग्रा उन्दै उन्दै लाइमोनफोर हमना मोनबावलायबाय। बर' सिख्ला आरो सेंग्राफोरनि ड्राग्स लानाय समाव एक्स-एनडिएबिफोरजों लोगोसे माखासे सेंग्राफोरनि गोख्रों सिग्रोमनायाव हमनो हानाय जादों। नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासे नायलांनो हागोन। बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो। ड्राग्स एडिक्टेडफोर ड्राग्सखौ मानि थाखाय जानाय जायो? এই ড্রাগসটো মানে পুরা ধৰিব লাগে বুলি মানে আমাক অৰ্ডাৰ দিছে। এইটো কাৰণে আমি চিৰাং আৰু বঙাইগাঁৱত কৰি এতিয়া আমি কোকৰাঝাৰত আহিছো। আজি ফাৰ্ষ্ট আহোঁতে মানে আমি দেখা পাল এই ইমান লৈ আছিল। আপুনি সিহঁতৰ থকা ৰুম মালিক তাত হোটেলো গম পাই যাব। অন দা স্পটত আমি পাইছো ড্ৰাগছ লৈ আছিলে আৰু সিহঁতৰ হাতত চালেও আপুনিবিলাক এতিয়াই মানে প্ৰমাণটো গম পাই যাব। তেওঁলোকে ড্ৰাগছ লৈ আছিল। হয় হয় হয়। কিমান কেইটা মানে কণ্টেইনাৰ ড্ৰাগছটো মানে জব্দ কৰিলে? এতে 5-6টা মান কণ্টেইনাৰ। হয় হয় আৰু বেছি আছিল। পেকেটো আছিল। সিহঁতে কোনোবা মুছলিম মানুহ আছে বোলে বিক্ৰী কৰা তাৰ পৰা আনে। কিন্তু পেকেটটো এজন পলাইছে। পিছফালে এটা দৰ্জা আছিল। সেইটো দৰ্জা ফালে পেকেটটো লৈ এজন ছোৱালী মানুহ পলাই গুচি গৈছে। নহ'লে আমি পেকেটটো আমি পালে হয়। এতিয়া কিছুমান সিহঁতৰ কণ্টেইনাৰ আছে। এইটো কণ্টেইনাৰটো আমি ৰাখিব নোৱাৰে। এইটো কাৰণে আমি এইটো পুলিচত দিব আৰু যোনবিলাক মানে ইমান ডিটেইলছ হোৱা নাই এইবিলাকক আমি গাৰ্জেনক মাতি গাৰ্জেনক হেণ্ডঅভাৰ কৰিম আৰু যোনে একদম ড্ৰাগছ নলয় এডিক্ট এইটো আমি পুলিচত দিয়া হ'ব। পুলিচক পঠাই দিব। হয় হয় হয়। সঁচাকৈ প্ৰশংসনীয় পদক্ষেপ তেওঁলোকে গ্ৰহণ কৰিছে যে যিকেইজন যিটো ড্ৰাগছ আসক্ত তেওঁলোকক তেওঁলোকে যিটো ধৰা পৰিছে তেওঁলোকক আৰক্ষী পঠাই দিব। তাৰ লগতে তেওঁলোকৰ লগতে যি ড্ৰাগছ জব্দ কৰিবলৈ সক্ষম হৈছে এই ড্ৰাগছসমূহ কোকৰাঝাৰ আৰক্ষীক গতাই দিয়া হ'ব। আজিৰ দিন নহয় আৰু তাৰ আগতে আমি চিৰাং ডিষ্ট্ৰিক্ট আৰু বঙাইগাঁও ডিষ্ট্ৰিক্ট ড্ৰাগছৰ এগেইনষ্টত অভিযান চলি আছে। তাৰপিছত আজি কোকৰাঝাৰত আহিছোঁ। কোকৰাঝাৰত আহি পেলাই 5টা ড্ৰাগছ হাতে লোতে ধৰা পৰিছে। আমি এটাই কথাই ক'ব খোজোঁ নেক্সট জেনেৰেশ্যন না 2021 ইয়াং জেনেৰেশ্যন ইহঁতক মই ড্ৰাগছৰ এগেইনষ্টত ড্ৰাগছৰ পৰা দূৰত থাকিবলৈ মই মানা কৰোঁ। আৰু যোনবিলাকে ড্ৰাগছ খাই আছে এতিয়া ইহঁতে খোৱাটো বন্ধ কৰিব লাগে। বন্দুক গুলি এটাতো এজন মানুহ মাৰিব পাৰে কিন্তু ড্ৰাগছটো 100জন মানুহ ধ্বংস কৰিব পাৰে। আমি ইয়াতে অভিযান কৰাত আমি বহুজন সংগঠনৰ দলৰ মানুহ আছে। ইয়াতে GLRC ৰাইডাৰ্ছ গ্ৰুপ আছে আৰু এইফালে NLB আছে NDB আছে। আমাৰ যিমানখিনি এটা গোট টিম হৈ পেলাই এই অপাৰেশ্যনটো কৰিছোঁ। আৰক্ষীয়ে যিটো কাম কৰি আছে এই সময়তে আপোনালোকে আৰক্ষীক সমৰ্থন কৰি এই কাম অভিযানত ওলাইছে। তো আৰক্ষী আপোনালোকে সমৰ্থন জনাই এই কামটো কৰি যাব পিছতো যিমানখিনি পাৰি আমি এইখিনি কাম কৰি যাই থাকিম। गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनानै जोंनि क'क्राझार सोहोराव दिनै
हमनो हादों बेखौ आं बाख्नायगोन आदामोनखौ। जोंबो बेबायदिनो सिगाङाव जोंनि एरियायावनो हमनो मोन्दोंमोन, नाथाय बिथांमोनखौ जोङो बिमा बिफानि आखायाव गथाय हरफिननाय जादोंमोन। दा जों खोनाबाय थादोंमोन बा जों मोनथिदोंबो माखासे जों हमनो मोननायनिफ्राय गावसोरजों माने जों जायखौ हमनो मोन्दोंमोन बिसोरजों गोबां मानसि बेबायदि ड्राग्स लाग्रा दङ होननानै खिन्थानानै लादोंमोन बिथांमोना। नाथाय बिसोरखौ जों हमनायावबो गोब्राब जादों जोङो, मानोना जोङो बयनोबो सहाय नांगौ। जों मोनसे फरायसा आफादजोंल' बिसोरखौ हमनो हानाय नङा। गुबुन गुबुन दल संगठनफ्राबो बे हाबाफारियाव ओंखारफानांगोन आरो रायजो राजायाबो जगदान होनांगोन। आरो जायफोरा जोंनि बे क'क्राझार सहराव बा जोंनि क'क्राझार सहरनिफ्राय गुबुन गुबुन जायगायाव गाव गावनि फिसाला फिसाजोफोरखौ फरायनो दोनहरदों, बेफोरखौ एसे नोजोर होनाया गाहाम जागोन। मानोना न'निफ्राय फरायनो होननानै फैयो बा हस्टेलफ्राव थाफैयो, खिन्थु बिथां फरायसाफोरा गोबां बे ड्राग्सजों जड़ित दङ। आरो गाव जड़ित गैयाबाबो जाय रुमाव थादों बेयाव थाग्राफ्रा जड़ित गोनां, बेनिखायनो गिनांगौ। बेनिखायनो बिमा बिफाफ्राबो एसे नोजोर होनाया मोजां जागोन, आं बेखौ बुङो आरो। ड्राग्स एडिक्टेडफोर मासे मानै माथाम ड्राग्सखौ मानि थाखाय जानाय जायो? माबा बे थानो हायियाव लोमजानाय गरम मोननाय जायो, माबा मोनाबाथाय बिदियाव जानाय जायो। आदसा, जेनेबा नोंजों लोगोसे साबेसे जाग्राफोर दङ? आंजों बे हिन्जावा जाफायोमोन, ओमफ्राय नोंसोर जायो बेफोर खारफानायफोर जायो फैयो। ओमफ्राय नोंसोर सोरनिफ्राय लायोमोन? नाम मख'नो नाङा। बे सासे हिन्जाव दं बेनिफ्राय लायो। आदसा, ओमफ्राय नोंसोरो सानसेयाव लायाबा थानो हागोन ना हाया? हायो। हा? दिनै जे नोंसोरखौ दिनैहाय जुदि जेलाव जुदि हरोबा नोंसोर माबायदि नांगोन? एसे खस्थ' मोनो। ड्राग्स जाग्राफोरखौ नों मा खावलायनो सानो? मोजां बुस्थु नङा, माबा देहानि थाखाय गाज्रि खालामो देहाखौ, गारनांगौ। गोसाय बुं। ड्राग्स जाग्राफोर जायफ्रा ड्राग्स जानानै दा फाग्ला फाथा बायदि जानानै दं, नोंसोरबायदि बैसोनि मानसिफ्रा, नों बिनि सायाव नों मा बुंहरनो सानो? जायफ्रा जानानै दिनै फाग्ला जानानै दं बिसोरखौ नों मा खावलायनो सानो? आं बेखौनो खावलायनो सानो जे ड्राग्स जानानै जेबो माबा जाया समाजनि थाखाय जेरै गाज्रि बुस्थुआ। गारजानो लुबैयो ना जाबाय थाजानो लुबैयो? हा? गारजानो लुबैयो गासिखौबो। आदसा। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आरो लोगोसे नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।